गाइस जों मोनसे पार्कआव थांगासिनो नायलांबाय थागोन पार्कखौ सहैबा नोंसोर मिथिगोन नायलांबाय थागोन आरो ना भिडिअखौ नायलांबाय थादों आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ फाइनालि गाइस जों माबायाव सफैबाय मांगोन जि पार्कआव फैदोंमोन जों बे पार्कआव सफैबाय नायजागोन पार्कनिखौ डेन्जार बरिया ओरैबायदि बरिया बुंनो नाङा आरोना आं आरो माहाबा दै बाज्रुम दोङो बेखौ खिथिहैगोन आंबो नुवाखै थांगासिनोसो बबेखिनियाव दोङो आं मिथिया थांगासिनो आं बिसोरनो खिथिलांगोन आरोना आंजों लोगोसे दङ ब्रादार ओमफ्राय जों लोगोसे दङ सानैनि आराम दङ सिं बै सिंथिं दङ दा उननिखौ खिथिगोन आं नायलांबाय थागोन भिडिअखौ जागाया बेरागा जा गारि जिन्नानै बेसेबांबा गोजान थाबायबोनांदों जोङो सहैया दाबो स' बिउटिफुल दैयाबो डेन्जार गोजों जाखायोलै ओइ सहैबाय फाइनालि सफैबाय आङो फाइनालि गाइस अभी पहुंच गए हैं हम फाइनालि गाइस आं जि जायगायाव फैनो नागिरदोंमोन बे जायगायाव सफैबाय नायजागोन बे जायगाखौ गोजौनिफ्राय बोहैबोयो बियो जों पार्कआव फैगोन होननानै होनदोंमोन बे पार्कआ नैबेनो पार्कथ' नङा दसे दै बाज्रुम होननानै होनो ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ नै फट' खेबनो थाखाय बा ब्रादारा जोंनिया गाजा फट'ग्राफार आरो ओमफ्राय इथिं दङ नै बेबायदि पस्ट लानांगौ लोगोफोर लानोबा थ' लोगोफोर नैबे जाबाय दै गेलेनायनि इसां बरिया नै सोरबाफोर फैनोबा फैजागोन बियो बे जाबाय कार्बि आलंनि मा कार्बि आलं मा जायगाया मोनथाय नामखौ बावगारबाय आं थिगोन नै ओरैबायदि गाजा गोजौनिफ्राय गोलैबोयो गोबां गोजौनिफ्राय गोलैबोयो जोंनि खाथिनिबाथ' आं बेयाव डेन्जार दुगैगौमोन जोंनि खाथि नङाना बे लोगोफोर फुरा माबागोन जानो हाजो गोनजा फुरा इलाकायानो हाजो आरोना ओमफ्राय दैयाबो ओरैबायदि गोजों बेयाव मानसिफोर दोङो बै गोजौनिफ्राय आं फट' लाफायो बेयाव आं गाहायाव ओंखारनानै नायफैदों आरोना माबायदि कन्डिसना ओरैबायदि मोजां खालि जायगाया थान्दा गरम दिनाव आरो ओरैबायदि मोजां जागोन बेयाव माब्लाबा कार्बि आलं जुदि आं फैफिनोब्ला बे जायगायाव निस्सय आं खनसे फैफिनगोन होननानै सानदों आरोना फैफिनगोन आं मोनसे आसा गैया आं बेखौ फैफिनोब्ला आं बे जायगायाव फैफिनगोन आरोना खनसेबाबो नायफैफिनगोन ट्राकलै नै दैया ट्राक गोलैबोखायो बे पार्क बेसिम नैबे जायगासिम सफैनोनो बिराद गोजान फैनाङो थाबायबोनाङो बिराद गोजान गोजौनिफ्राय गोलैबोनानै सफैयो आरोना ओरैबायदि साफा गोजों नासो मोनोना मोनाथाय बे जायगायाव ना मोननायबाथ' हमनासो लांसिगौमोन आं बे साइडआव जुदि सिनारि बनायबावोबा बिराद गोजान मोनगोनलै दलङानो देलाय
Wow, Maltese. So beautiful, beautiful Maltese. Video album फोर बानायनो डेन्जार मजालै जागायाबा एलबाम भिडिअ इदि जिखुनु भिडिअफोर सोरबाफोर भिडिअ बानायनोबा लकेसन नायनानै फैदो कार्बि आलंआव आं लकेसनखौ होगोन नोंसोर नायनानै फैबानो जाबाय गोजौसिं हांनो र' ओंखारदोंलाय वाव डेन्जार गोजौलै हामा गोजौआव गाखोबोदों जों गाखोबावनो नामा लागा वान्टि आनैया मोसाना गालांदों मरियानो समायना डान्स मदारु डान्स नोंसोर लोगोफोराथ' नुवाखै खोमा मदारु डान्सआ माबायदि जायो मदारु डान्सखौ दिनै नायनानै लादो नोंसोरो नै बेबायदि जायो लागाव मोसाहैनोसै दसे इसिं इन्जय खालामनानै नै मोसागासिनो गारि पार्किंखौ नैयावनो खालामना दोननाय जायो जाबाय गारि पार्किं जिं जिं दलं नै दलंआ गाजालै जायाखै नेक्स्ट टाइम बाइकफोर दंफैयोब्ला पुरा क्लियारलि खिथिगोन आं दिनै जेनेबा जमा फैनाय जादोंना इथिंबो नायजोबबोनो मोनाखै आंबो जायगाखौ नायजोबनो मोनजोबनायालाय खिन्थु हाजो हामा खायलें खुइलेंलै लामाया मा बुंनो हाजोआ नै डेन्जार गोजौ हाजो दिनैसो फार्स्ट टाइम हायदों आं बे जायगायाव कार्बि आलं मा जायगा होननायमोन नै बिसिं नामा दं माथो मा होननायमोन बगरसबाय आंबो माहा सहैयो बेबा डेन्जार बरियालै जायगाया स' लोगोफोर नायलांबाय थागोन भिडिअखौ डिसक्राइब खालामालासेनोलाय नोंसोरबो आंजों लोगोसे जायगाखौ नायफानोबा आं नायनायानो नोंसोर नायनायानो आं नायनाय नंगौना नङा लोगोफोर नोंसोर देखायबानो आं नुगोन आं देखायबानो नोंसोर नुगोन आरोना बेखायनो नायलांबाय था Run, look at that! Wow! So beautiful place! नायलांबाय थागोन लोगोफोर आंजों लोगोसे नोंसोरबो गाहायाव आंथ' डेन्जार खारबोदों नोंसोरो पार्टि wow बोरै मोनदों फैनानै नोंथाङा बोरै मोनदों फैनानै fantastic स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेसेबावनो फोजोबनाय जाबाय नायलांबानो जाबाय आरो जायगाफोरखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि नुदों प्लेसखौ आंबो दिनैसो फार्स्ट टाइम मोनसे ओइ कार्बि आलंआव माबा मा होनगोन लांहि ना माबा मोनसे टाउनाव जों दंफायो बे टाउनाव थानायखायसो जों बेबायदि जायगाखौ नायनो होननानै सासे लोगोआ बुंनायमोन आरोना बेबायदि दै बाज्रुम दं होननानै बुंनायमोन ओंखायनो जों थ' नायना फैनोसै नायै फैस्राबाय आरो ना फैनाय जाबाय बिदिनो दिनैनो आंबो जायगाखौलाय फैनानै बहुद बरिया मोनदों आरोना साफा स्रां जिथिंबो हाजो बिफां लाइफां मजा स्रा मा बुंनो जिथिंबो पार्टि
बेलेगा जरा जरा थाबायो जोंहाथ' मा बुंनो मबाइलखौनो ओरै सेलफि लानानै फट' खेबलांनो गोनां जायो आरो जों बेलेगखौ नायलांबाय थानायानोसै आरो उपायथ' गैया भिडिअखौ अननानै शेयार खालामना होगोन माथिं दलं मोनो इथिंनो हाबलांगासिनो आं मा गोदाव सोराव खामानि सानो आं गार' सावनाय जानो नागिरदों गार' 10 थाखानो हनै स्टिं स्टिं मोननै लोंसै नै स्टिं जाबाय बिदिनो ओंखारलांनोसै आं जागानि मुंखौ दासो खोनानायमोन बावबाय जागानि नामा कांथि लांस'नो खाट्रालै आंथ' साननैयाव 1-2 मिनिटआवनो बावगारगोन आं कांथि लांस'नो बाय बाय टाटा दिनैनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आंनि चेनेलखौ अननानै शेयार साबस्क्राइब अननानै खालामना होगोन आरो जायफ्रा आंनि भिडिअफोरखौ नायो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनाय जाया अननानै खालामना होदो आरो बिदिनो आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ अननानै नायलांबाय थागोन आं दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन